Sari ya. Kok sound lila nama? Lila. Oi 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 oi. Tahu ajar. Jangan apa aja tahu. Oi, maling ni siapa tu? Daya menbai, Lal Bahadur School barbai, ini Raja Gundra semua menbai, ITB people sigo. Oh, sama Miss Bisu dan kasihnya siapa? Ya lah, wih, Pons Paudan, Pons Paudan. Ni como fui que na piano. Wala. Panson. Many duit ini. Oh, dah boleh ambil mau minum. Are ya. Kini gue muya thang bai sari doro mon. Ngelena video mon aktris. Ngelena. Oh. Ngelena ibe. Baba, madu. Gujun putar lah video mana. Kita ni sari doro namun do ma gujun putar video. Oh, jangan bang udah. Bapak YouTube ba kata Facebook ba kata iyo. Oh, murah. Oh, cari tu orang calon tangan jalan bu. Berarti sama sang bola. Kapan YouTube dah ke? Tunggu. Terus kira kau ni apa itu? Bangsa mana itu? Urna sol. Boleh boleh kau? Aku. Baik. Tangan baik. Mau tangan baik. Jangan udah tangan nak sih kan? Nonton जुदि बे जायगाखौ नुवाखै बेयाव फैनानै आरामनो माजा फैयो जानो मिटिं जादोंमोन पिकनिक जाना फैनो हायो नोंथांमोना बिथाङा अरुणाचलनि ड्राइभार दायो बियो 3 जुननिफ्राय फैदों 3 जुन दा थांफिनगोन न'आव थांनोसै जोङो दायो बारा गोबाव गैला मोनहैसिगोन बे बल फिल्ड हा Ani Bharti. अच्छा ini mah Pak bisa udah kita jam kan enggak Pak? Ye. Lu sampai naik salah pilih jadi udah Pak. Hah? Ya Mbak, beda. Ini kamera sebelah.
Pura माने जोंनि बे ओनसोला पुरा जोंनि गामि जोब आरो ना बेखौ होनदां माने बे पुरा जोंनि एरिया माने जोंनि गामियाव गासैबो आरो हा दा जोंनि गामियाव हाबनोसै बिदिनो हाबफैदो ना बिदिनो हाबसिगोन जोङो नैबे लामा फिसाजोंनो हाबसिगोन बिदिनो जोंनि गामि आरो हाय होनना हो खेबसे हाय हाय फ्रेंड व्हाट हियर हायोबा लाइक शेयर कमेन्ट खालामना होलाय हाय फ्रेंड कैसे हैं ठीक ठाक है अगर वीडियो अच्छा लगा तो लाइक कीजिएगा थ' थ'बाय था थाङो थ' एसे दान दान थ' जाबाय Mati muda. सफैबाय इसोरानो सफैबाय आंना दा थांनांसिगौ ब्रुम माने इखो दैखो बारनासो माने मोनगोन आरोना जोंहानि न'आ खोन्थालांनोसै जेसांखो हायो आरोना एसांथ' हाया मिथिखायो आं बारा भिडिअ खालामखाया माने एक्चुअलि आं सारिदरा पुलिस स्टेसनावसो थांदोंमोन आरो थारमाने बिसोरखौ लोगो मोनबाय बिसोरबो न'आव फैयोबालाय लोगोसे आंबो थांफानोसै माने आं दंमोन आरो बेयावनो दायो थांनोसै जोंनि गामिफोरा ओरैबायदि आरोना
जोंनिथ' गामि नङा आंनि गामि नङा आरोना आंनि गामिया मोननै दं मोनसेया रैसुमिजोंनि मोनसेया मोनथाम फाग्ला माने उत्तर सनायस्रि दक्षिण सनायस्रि माने मोननै गामि गोबां माने कभार खालामनांगौ जादों आरोना आंनि लोगोफ्रा दा फेभरेट लोगोफ्रानो दा न'आव थांबाय माबायाव थांदो आलासि जानो थारमाने बेबो माबा बेंगलर ना मेंगलराव थांनो नागिरदोंमोन माने टिकेटआ केनसेल जादों माने खायसे लोगोफोर थायो आरो बिदिनो माने फैसा बिदोंमोन आरो आंनि लोगोनो ओमफ्राय बे लोगोआ फैसा हरनो हायानि थाखाय माने बे सेंग्राया माने एसेबां गिदिरनि नङा जागोन बे सिर्फ 21-22नि आरोना थ' माने बेखौ लोगोसे बेनो फैसा बिदोंमोन आरोना बिना बेमार जादों मा जादों होननानै बाहाना खालामदोंमोन आरो माने फैसा हरनो हायाखै माने बिनि टिकेटखौ केनसेल खालामना होबाय माने फैसा जानो नागिरदोंमोन आरोना बे सेंग्राया जाय लांग्रा बियो आरो बेनिखायनो जाहाथा माने फैसा एडभान्स बिलाबायबा नोंसोर रावनोबो हरनाङा बिदि आरोना दा आं न'आव थांसै आंनि न'आ बैथिंनो आरो देखायनोसै नैबेनो आंनि न'आ बै बे हा आं ओइ भालुफाव थांनोमोनलै सारिदराव क्या कर रहा है या रानिमोन मा गेलेदोलै मा गेलेदोलै ओंखाम ओंख्रि आदसा बेयो आदामोननि न' ओमफ्राय आं ओरै थांसै आरो बिथिंबो थांजायो रायजोनि खामानि जोब्बाय खैथासोआव जोबदो हा 12टायावनो सुटि जादो बाप हा अ ओमफ्राय आरो नेक्स्ट टाइमाव माहाय लागोन मंगलबारावनो बेनो दादालाहानिनि फुख्रिया आरोना नैसानि फुख्रिया बेनो आरो मोनसे दंबावो ओइहाय मोनसे दंबावो ना हागारबाय हागाराखै जानो बेखौ नुवाखैब्रा बाब्राबलाबायनाय ए दं खै केजि हागारदो बाप होनबाबो माथो बारल'लाबाया जाना माथो बारल'बाय थायो मानो बिदि बारल'नाया ना नङाना होनबाबो ना हागारदो पुरा अंखर नांगौब्रा खिन्थु ना हागारदो होनना मिथियोब्रा अंखरा होनबाबो नङा खिन्थु ओमफ्राय जेनेबा आरो बेसेबांसो हागारबावगोन नों हगारला ओइ हागारगोन एक केजि बेयो बेसेबांनो है जेबो नङा रावबो नङा भिडिअ बानायगासिनो आंनि लाइफआव रावबो गैया एकदमबारे इन्जय खालामगासिनो दा ओइ मानोबा सिंगेल थानायानो मोजांब्रा थाब हाबा जानो मोना नंगौ न'खौ बानायग्रोनो र' बिनि उनाव मा जायो मिथिया अ थांबाय था होनबा आंबो थांसै न' ओंखाम उखैदै रादनो माने देग्लाय पुरा कमप्लिट खालामदो मुथथे 50-60 हाजारनि खाथियाव थांदो माने मोननैसो आरोना बे मोनसे थांनाय बोसोर बैखौ खालामदोंमोन नाथाय हायाखै ओमफ्राय नैबे मोनसेखौ नुदो दा नैबे बियो माने बेसेबां माने देग्लायसो खालामदो आरोना आरो बेखौ बारनानै बै बे मोनसे जोंहानि बे गोसोम दैखौ नुनानै ओइथिं जाहानि आरोना ओरै नैबेनो जाहानि न'आ बारा देखायजाया भाइ नैबे जोंहानि फुख्रि बेयाव आं ना जागोन देग्लाय ना हागारबाय बारा नङा बिदिनो 20-15 केजिसो हागारबाय नैबे जोंहानिया पुरा नैबे आरोना एकदम ना गल'बाखै माथो दिनै ओइथिंसो दंलै